आं फोरमायनाया बिनो बे गुद कमिटिया आंनो न' होगोन होननानै फैसा 5,000 लांदों बिखौबो आङो जोंबो हाजिरा मावना जानाय नालाय बिखौबो बे 9 नं वार्डनि पन्सायतआ मानसिना सनापुर बेयावनो आंनि 5,000 लांनाय जादों बिखौबो आङो मा होनो मालायनावसो धार लालायनानै होदों सुदनि बिखौबो हौवाया रायबाय थायो सानफ्रामबो जों हाजिरा मावना जानाय नालाय ओमफ्राय दिनैसिमबो आंनो न'खौ होनो हायाखै आरो बिसोरो 5,000 फैसाखौ लांग्रोबाय आरो न'खौ दाबो मोनाखै ओहो न'खौ मोनाखै फैसाखौल' लांग्रोबाय आरो सोर लाङामोन बिसिनिनो मेम्बारफोरा लांदों आरो जादों आरो 5,000 लादों औ फैसा 5,000 लानाय जाबाय आरो दा मा खावलायनो सानगोन दायो सरकारखौ मा खावलायनो सरकारखौ बिदिनो आरो आंनो जेनेबा फैसाखौ लानाय हिसाबाव आंनो न'खौ जोथोन होनो नांगौ आरो आंनो न'खौ होनांगौ आरो औ दा आंनो न'खौ नांगौ आरो फैसा लानाय हिसाबाव दोंमोन न' मोननायाव फैसाखौ 5,000 लाखादों बिसोरो 5,000 न' मोननायनि होननानै 5,000 लाखादों नगद केस लाखादों बेखौ सोर लानाय बेखौ मेम्बारानो लादों मेम्बारनि नामा मा नाम मेम्बार नामा सुदेम मनलेसा आं मिथिजोबा मनलेसा बरगयारि औ ओमफ्राय दा जों जेबो बे न' गंसेल' मोनदों जों एथ' दिन रायजो जाबोबाय 30 बोसोर 30 बोसोर जालांबाय फिसाफोर जों साब्रै फोरोंनानै जोंना फिसाफ्रा दा देरलायलायबाय फरायनायनिसिम जोबथानाय सासे सानैल' दंसै होमबाबो जों जेबो मोनैखाय अनुरदय फैदों होननायखाय जोङो दा बिबोनाङाबो हरनायजों लोगोसे बिब' सानैबो दंखाय जों जेबो मोनथारैखाय हरफाबाय बिबोनांजों जोंबो एसेफोर सहाय मोनो खोमा होननानै जोंहाबो फिसाफोर बुरजाखाय जेबो जों बैसो जालांबाबो जों जेबो सरखारनि मोननो हायाखै हरफादों आरो जेबो मोनैखाय हरफाबाय मोनगोन होननानै दिनैसिम मावनानै होआखै ओमफ्राय बे माबाखौबो न'नि फैसा लांदों 5,000 लांखादों ओमफ्राय बे फटक साफायनायफ्राव लांनायफ्राथ' बाथो बेलेगनावबो लायो खोमा लायो इसोरो लायाबा बहा माबानो